तिनिया ओपान राखलाय जागा तानो तुइ कुथुम लायगा तिनि सबसे हंगाय जों बरंनो किचा बन बरक नो किचा रिगनाय बागनाय हिंगे आं आगे 2021 मार्च नि 10 तारिखआव आं निजि इलेक्शन जुदि कप्लायिं फुरु आबोनि सिगां आं बरंनो साजाक दङ आंनि बिसानि सेलारि आं डिस्ट्रिब्यूट खायनाय तिनि आरो पूर्व बेहालाबारि तिनि आं आरो डिस्ट्रिब्यूट खायका हिंगे अब जा चुक्ति आं रिखा हिंगे बनि बागै लुकुरकनो कक रिमान बा आङो ककनो नारगै थाका जे तिनि आं बरंनो मटा मटि 22 जनानो जों रां रिजाखा तिनि हायदा अब पूर्व बेहालाबारि जों तै किसा तंखौ बाकी आबो आं रिथानाय आंनि जे कक रिमानिबा जेमन ताबो पश्चिम बेहालाबारि रिनाय हाइखाय रिथानाय आर सामपाहाराव 2टा जायगा तंखौ अरब आं रिनाय अबनो आनि नाहारमुं एवं बरक त्रिपुरा मथा जों नायो जोंनि बुबागारा जेता चंमानि अब जेतु बुबागारानि एमां सक्सेस हुंथुन बसखां जोंनि विलेज कमिटि निर्वाचन एवं 2023 जोंनि विधानसभा निर्वाचन बरकनो जोंनो चुबातुन हिनि बोखा खालायनो आंबो आनि कक रिमानि अ ककनो वादान दारखा अ ककनो आं आबोनि बागै आं तिनि बरकनो सेलारि बागै गलांखा हामबाय।